A for devil. 은지. Hả? 에버리지 Hả? 서론지. 서론지. 나는 은지. Hết 아문지 누가? A for apple sữa. 나 은지. Apple sữa à thứ? A for apple sữa. 나는 은지. Soर फोरोंनाय सोर फोरोंनाय सोर फोरोंनाय नै मेथाइखौ नों माथो गरसेबो दोनासै स्लिम जाजोबथारबाय नै टुक्रासेबो गैला सि सालाया गोजा जालायलायबाय नै सोलानबा प्लास्टिकखौ ओइ आब' आयौ सोलानबा प्लास्टिकखौ नोहाय सोलाहाय आब' लस जागोन ओइ आब' गुमैयालाय गुमैया गुमैया ओंखाम जादो मा ओंख्रिजों दालि मैगं सयाबिनजों दालि मैगं सयाबिनजों